मेडिकल हेल्थनि बि इम्पर्टेन्ट मोनसे बिषयखौ लानानै फैयो बे बिषयानो जाहैबाय जे अतिरिक्त छानाय जेब्ला पार्टनारजों सेक्स खालामनाय बे समावहाय जुदि छानाय बिस ब्लिडिं जानाय बेफोरखौ जुदि नुयोब्ला बिथांमोना आं कन्टेक्ट नाम्बार एबा बे डक्टरखौहाय महाय मोननाय महाय जिरायो बेखौहाय आङो डिटेल्सखौहाय खोन्थाहरनो आरो डक्टरा बियो मेनलि बेजोंहाय जोंनि नर्थ बेंगलावहाय जिराया बियो साउथ बेंगल माने कलकाता शर्ट लेकआवहायनो जिरायो तो गिबियावनो साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय कয়েকদিननि धरे आं नोंथांमोननिसिम जेबो आं भिडिअफोरखौ लाबोनो हायाखै आंनि देहाया प्रचन्ड असुस्थ अबस्थायाव दंमोन नोंथांमोना जानो हागौ आंनि हौवानि चेनेलावहाय बा भिडिअहाय नायनानै नोंथांमोना साफ्रोमबो नुखादों आं एडमिट जादोंमोन हस्पिटालावहाय आरो गोबां देहाया गाज्रि जादों माने हिमोग्लोबिन खम जानायफोरजों मानो होननानै बुङोब्ला आं मास मोनसेनिफ्राय आंनो जानाय लोंनाय आङो मोजां जानो हायाखै गगानायफोरजों बिरादनो देहाया असुस्थ जालांदोंमोन बेजों लोगोसे डिउटियावथ' आरो गावनि न' बादि जाया डिउटिया डिउटि बादिनो जायो थ' बेफोरनि गेजेरावनो देहा असुस्थ जादोंब्लाबो आंनि हौवाखौ आङो नुदोंमोन नोंथांमोननिसिम माने खावलायनाय रिक्वेस्ट खालामदोंमोन प्रेयारनि थाखाय आरो नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट्सफोरजोंहाय बुंहरदों नोंथांमोननि प्रार्थना नोंथांमोननि प्रेयार हेफाजाब होनायजों दिनैहाय आङो अनेकथा आङो इमप्रुभ जानानै फैदों आंनि देहाया तो दिनै नोंथांमोननि गेजेरावहायनो आङो आरोबाव खेबसे मा होनो मेडिकल हेल्थनि बि इम्पर्टेन्ट मोनसे बिषयखौ लानानै फैयो बे बिषयानो जाहैबाय cervical cancer तो cervical cancerखौहाय हयथ' गोबाङानो खोनाबाय आरो गोबाङानो खोनायाखै जानो हागौ जोंनि जायफ्रा जोंनि बर' हारि आंगो बिमा बिफाफोर गोबाङानो हयथ' मिथिया जे cervical cancerआ मा दे तो केन्सार होननानै बुङोब्ला बयबो मोनसे गोसोआवहाय गिथावना मोनसे फिलखौहाय खालामो अनुभव खालामो किन्तु केन्सारा ओरैबायदि डेन्जार जिनिस बेखौ बयबो मिथिखागौ बयनिबो गोसोआव गिनाय दङ किन्तु बेनिफ्राय जोङो माबोरैबायदि जोङो प्रिभेन्सन माने जों माबोरैबायदि बेखौ जानायनि सिगांनो जों मा गावनि जिबनावहाय जोङो प्रिकसन माबोरैबायदि जोङो गावखौहाय प्रिभेन्सनावहाय फैनांगौ जों बेखौहायनो दिनैहाय नोंथांमोननिसिम आं खिथिनो मिथिहोनो लुबैबाय जानो हागौ गोबाङा सानदों माखौ बुंनो फैथिदों नानान रकम आं ब्ला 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 गोबां कमेन्ट्सलाय नुबाय बाट आं सानो मोजां इन्सपिरेसननिफ्राय बांसिन मानसिया गाज्रि इन्सपिरेसनखौहाय लायो जायफ्रा गोसो मोजां गोसो गोथारैहाय जायफ्रा सानो जे माबा मोनसे मिथिनो बा इनफरमेसन मिथिनो होननानै आंनि भिडिअ नायफैयो साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय आङो स्वागत खालामो आरो आं दिनैनि बे भिडिअआवहाय cervical केन्सारनि सोमोन्दै आङो मेनलि बुंनोसै बेनो जाहैबाय cervical केन्सारा जोंनि हिन्जावसाफोरनि जों मिथियोना रिप्रोडाक्टिभ अर्गाना स्क्रिनावहाय फट' दिन्थिगासिनो दं बेखौ नोंथांमोना नाय थ' बे सार्भिक्सनि जे मोखां बे सार्भिक्स माने बेनिफ्रायनो माने इनफेक्शना जालाङो आरोना माब्रैबादि बे सार्भिक्सआवहाय केन्सारा जाहैयो मेनलि बे cervical केन्सारा HPV भाइरासनि गुनैनो मेक्सिमाम 80% to 90% cervical केन्सारानो बे HPV भाइरासनि गुनै जानायखौ नुनो मोनो बे HPV भाइरासआ मा होननानै बुङोब्ला बे HPV भाइरासआ ह्युमेन पेपिलोमा भाइरास होननाय मोनसे भाइरास मेनलि बे HPV भाइरासआ हौवाफोरनि जेनेटल एरियानि स्किन बा फर स्किनावहाय बियो थायो थ' बिनिफ्रायनो फिमेल जेनेटल एरिया हिन्जावसाफोरनि प्राइभेट पार्टनावहाय बियो हाबफैनानैहाय बे HPV भाइरासआ इनफेक्शनखौहाय खालामो दा cervical केन्सार होननानै बुङोब्ला जोंनि इन्डियायावहाय मस्टलि माने केन्सारखौहाय जों नुनो मोनो आइडेन्टिफाइड खालामनाय जायो
खिन्थु जोंनि इण्डियाआवहाय मानो एसेबां केन्सार जायो होननानै बुङोब्ला गुबुन कान्ट्रिफ्रावहाय मानसिफ्रा एजुकेशननि दिग दिए बिसोरो अनेकटा एगिए माने जोंनिफ्राय बिसोरो अनेकटा सिगां आगायनानैहाय दंहैयो बिनि जुनैनो बिसोरो अलवेज बिसोरो प्रिकसनखौ लायो खिन्थु जोंनि इण्डियाआवथ' एसेबां जोंनि इण्डिया जिहेतु माने गोबां गोरिब गैजायै दुखि हावरिया न'खरनि जों जुजिनानै थानाय मानसिफोरजोंहाय बुंफबनाय बिनि जुनैनो जोंनि इण्डियाआवहाय बांसिन बेफोरबायदि केन्सारनो सार्भाइकेल केन्सार बेफोरखौहाय नुनो मोनो हिन्जावसाफोरनि खेथ्रआवहाय ब्रेस्ट केन्सार सार्भाइकेल केन्सार इउट्राइन केन्सार ओवारियान केन्सार बेफोरो डेन्जार जिनिस खिन्थु सार्भाइकेल केन्सारा ओरैबायदि केन्सार जे केन्सारखौहाय जोङो जुदि आर्लि माने सिगांनो जुदि डिटेक्ट खालामनो हायोब्ला इभेन फार्स्ट एन्ड सेकेन्ड स्टेजावहाय जुदि बेखौहाय डिटेक्ट खालामनो हायोब्ला बेनि थाखायहाय बेखौहाय प्रिभेन्सन खालामनो हायो केन्सार जानानै मानसिखौ थैनायनि लामानिफ्राय बासायनो हायो आरो बे इनफेक्सनखौ आर्लि स्टेजावहाय जुदि नुयोब्ला बे इनफेक्सन बे गाराय जानाय जायगाखौहाय हाखानानैहाय बेखौ गारनो बे सार्भाइकेल केन्सारनि मोनसे डिसएडभान्टेज बेनो मा बे जाहैबाय सार्भाइकेल केन्सारा जेब्ला जायो थ' फार्स्ट एन्ड सेकेन्ड स्टेजावहाय बेखौ डिटेक्ट खालामनोबो मुस्किल जायो मानो होनब्ला माने गोबां सिमटम्सफ्रा सिमिलार जायो आरो जोंनि केयारलेसआवहायबो जायो मानो होननानै बुङोब्ला बे सार्भाइकेल केन्सारनि सिमटम्स खम नुनो मोनो मानो होननानै बुङोब्ला बे सार्भाइकेल केन्सार जायोब्ला बेनि मेन सिमटम्सफ्रा नुजायो जाहैबाय नोंनि व्हाइट डिसचार्ज जानाय जेब्ला पार्टनारजों सेक्सुअलि एक्टिभ जायो थ' सेक्सुअलि इन्टारकर्स खालामनाय समाव ब्लिडिं जानाय अथवा माने पेनफुल सेक्सुअलि इन्टारकर्स जानाय बेफोरखौ जों नुनो मोनो थ' गोबाङा साननो हागौ नै जालायबायलाय सेक्स मास्टार बा नानान रखम गोबाङानो बुंनो हागौ दा आइ डोन्ट केयार बाट आंनि बुंनाय रावा सोरनिबा थाखाय जुदि माने सोरबा 100 जनाव जुदि 10 जननि थाखायहाय जुदि हेल्पफुलब्ला आं बेखौ बुंनो थाखाय आंहा जेबो दिधा गैया थ' बिनिखायनो आङो बुङो थ' बेफोर जाहैबाय बेनि फार्स्ट सिमटम्स ओमफ्राय सामटाइम्स ब्लिडिं नुनाय आरो उदैनि लवार साइडनावहाय सानाय बेफोरखौहाय नुनो मोनो दाना गोबाङानो आङो लास्ट जेब्ला व्हाइट डिसचार्जनि सोमोन्दै आङो भिडिअ बानायदोंमोन गोबाङानो बुङो आब' आंनोबो व्हाइट डिसचार्ज जायो थ' बेनि उपाया मा थ' व्हाइट डिसचार्जआ गोबां समावहाय नर्मालबो जायो गोबां समाव एबनर्मालबो जायो थ' बिनि जुनैनो जोङो गासैखौबो जोङो इजिलि लानो हाया जेब्ला व्हाइट डिसचार्जआवहाय गाज्रि थारै मोनामनाय खारनाय बेफोरबायदि फैयोब्ला आरो बेजों लोगोसे अतिरिक्त सानाय जेब्ला पार्टनारजों सेक्स खालामनाय बे समावहाय जुदि सानाय बिस ब्लिडिं जानाय बेफोरखौ जुदि नुयोब्ला जोङो बेखौ नेग्लिजेन्सि खालामनो नाङा आरो बेफोरनि थाखायनो जोङो गायनोकलजिस्ट डक्टरनाव थांनानै जोङो इमिडियेटनो जोङो टेस्टफोर दङ थ' बे सार्भाइकेल केन्सारफोरखौहाय जोङो आर्लि डिटेक्सन माने जोङो आर्लि स्टेजावहाय डिटेक्सन हमदांनो हानायनि थाखाय किछु टेस्टफोरखौ खालामनाय जायो थ' पेपस्मेर टेस्टफोरखौ खालामनाय जायो बाय'प्सि टेस्टफोरखौ खालामनाय जायो थ' बेफोरबायदि टेस्टफोरखौ खालामनायजोंहायनो आर्लि स्टेजावहाय हमजानो हायो थ' बिनि जुनैनो गोबाङा हयथ' सानोबा खायफाफ्रा डक्टरनाव थांनानैबो डक्टरा जुदि साजेसन होयोब्ला पेपस्मेर खालामनो थोनदों होननानै बुङोब्ला सानो खायफाया मा एमन टेस्ट बेलाय नेर' माइन्डेड मोनसे थिंकिं बेफोरबायदि फैयो आरोना जे प्राइभेट पार्टजोंहायसो टेस्ट खालामनाय मा टेस्ट बेलाय नाङा आं खालामजाया बिदि दरखार गैया बेफोरबायदि साननाय जोंनि गोबां माने गामियाव थाग्रा बा गोबां बेकवार्ड जायगाफ्राव थाग्रा आंगो बिमा बिफाफ्रा साननो हागौ खिन्थु बेजोंहायनो नोंथांमोना रैखाथि मोननो हागौ मानो होननानै बुङोब्ला दिनै गाबोन सार्भाइकेल केन्सार होननानै बुङोब्ला ख्रा जाथारबाय थ' 80 to 90% हिन्जावफ्रा महिलाफ्रा दिनैहाय सार्भाइकेल केन्सारजोंहाय थैनो गोनां जाबाय थ' बिनि जुनैनो जों सिगांनो जों डिटेक्ट खालामनाया मोजां पेपस्मेर टेस्ट खालामनायजोंहाय जोङो जोंनि माने हिन्जावसाफोरनि सार्भिक्सआवहाय जाजेननाय शुरुआती जि इनफेक्शन मोनसे माने भाइरास ह्युमेन पेपिलोमा भाइरास होननानै बुङो HPV भाइरासआ बेयो डेन्जार बुस्थु जिया मेनलि
सेक्सुअली ट्रान्समिटेड जायो माने सेक्सुअली ट्रान्समिटेड माने जुदि मन करो नों सोरबा पार्टनारजों कन्टेक्ट जाबाय तो सेक्सुअली एक्टिव जाबाय तो बे जिनिसफ्रावहाय मेनलि बे समफ्रावहाय किन्तु बेयो एक्सेसिभ चान्सेस आरो बेनि माने हाई रेटखौहाय सार्भाइकल केन्सार जानायनि हाई रेटखौ नायनो थाङोब्ला आफ्टार 15 to 16 इयार्सनिफ्राय लानानैहाय जोङो बांसिनखौ नुनो मोनो इभेन 32 इयार्सआवहाय सिख्लासा बैसोनि मानसिफोरखौबो सार्भाइकल केन्सारजोंहाय थैनायखौ जोङो नुनो मोनो मानो होननानै बुङोब्ला गुबुन कान्ट्रिफ्रावहाय दिनै गाबोन दा HPV बे ह्युमेन पेपिलोमा भाइरासनि एगेन्स्टआवहाय HPV भेक्सिनखौहाय दा होनाय जायो 9 to 13 माने 9 बोसोरनिफ्राय लानानै 13 बोसोरसिमनि हिन्जावसा गथ'फोरखौहाय HPV भेक्सिनखौहाय प्रिभेन्सननि थाखाय जेन' सार्भाइकल केन्सारा जेन' जाया बिनि थाखायनो आगेनिफ्रायनो बिसोरनि देहायावहाय बिसोरनि मोदोमावहाय एन्टिबडिखौ तैयारि खालामनो थाखायहाय HPV भेक्सिनखौहाय होनाय जायो किन्तु जोंनि इन्डियायावहाय दाबोनो बियो सरकारनि दिग दिए माने HPV भेक्सिनखौहाय दाबोनो साप्लाय होनाय जायाखै किन्तु पार्सनेलि बायनानैहाय मोनो बे भेक्सिनफोरखौहाय तो पार्सनेलि बायनो थाङोब्ला गोबां एक्सपेन्सिभ जायो किन्तु जायफ्रा बेफोरबायदि समस्यायावहाय गोग्लैनानै दं अबस्यय नोंथांमोना गायनोकलजि डक्टर दिन्थिनानै HPV बे भाइरासफोरखौहाय डिटेक्ट बा डायग्नोसिस खालामनाया खुबि मोजां माने खुबि दरकार पेप्समेर टेस्ट खालामोब्ला तो बे HPV भाइरासफोरखौहाय टेस्ट खालामनानै नायनाय जायो तो बे सार्भाइकल केन्सारा मेनलि हिन्जावफोरनि देहायावहाय आं बुंखाबाय जे 15 बोसोरनिफ्राय लानानै कारन जोंनि इन्डियायावहाय जों गोबाङाखौ नुनो मोनो जे 14-15 बोसोर बैसोआवबो हाबा जानायखौ जों नुनो मोनो माने इभेन जोंनि इन्डियायावहाय ओरैबायदि माने रेप खालामनो सिगांनिफ्रायनो गोबाङानो एक्सपोज जायो आरोना हाबा जायाखौ होननानैहाय गोबाङानो सानो नाङा जे बेनावहाय बे भाइरासआ गैया बा जानाय नङा बेखौ जों सानो नाङा कारन जोंनि इन्डियायावहाय बेफोरबायदिनो गें रेप खालामनाय बेफोरबायदि जिनिसफ्राबो गोबांथारै नुनायखौ मोनो तो जेब्ला बे सेक्सुअली इन्टारकर्स खालामो सेक्सुअली कन्टेक्ट जायो तो बे HPV होननाय ह्युमेन पेपिलोमा भाइरास बे भाइरासआ कन्टेक्ट जायो बा हिन्जावसाफोरनि जेनिटल एरियायावहाय बियो हाबहैयो किन्तु बे भाइरासआ बयनोबो कम बेसे 80% मानसिनियावनो भाइरासआ हाबखायो किन्तु जायफोरनि इमिउनिटिया हाई माने मने करो मोजां जायफोरनि इमिउनिटि पावार बिसोरनि इमिउनिटि पावारा जुदि स्ट्रंब्ला बेखौहाय एन्टिबडिया अलवेजनो बे गाज्रि भाइरास बेक्टेरियाफोरखौहाय नाहानगारफिनो बेफोरखौहाय होयनफिनो देहानिफ्राय किन्तु जायफोरनि इमिउनिटिया खम मने करो सोरनिबा सरि मने करो सोरनिबा देहायावहाय गाज्रि थारैहाय एनिमिया जानानै दङ थेलासेमिया जानानै दङ बा मने करो सोरबाया HIV एड्सनो बा देहायावहाय गुबुन बेमार माबा मोनसे जानानै जुदि दङब्ला अब्लाथ' बेनि इमिउनिटि पावारा खुबि खम थायो तो गाज्रि बायरानिफ्राय जे हाबनाय बेक्टेरिया भाइरास बेफोरजोंहाय फाइट खालामनो थाखायहाय जोंनि बडियावहाय एन्टिबडी साफिसियेन्ट थायाब्ला किन्तु बे जिनिसा सार्भिक्सआव थांनानै आल्टिमेटलि बियो इनफेक्टेड खालामो जेब्ला इनफेक्टेड खालामो आस्ते बियो मा जाबाय सार्भिक्सनि मोदोमावहाय बियो गाराय सृष्टि खालामजेननो हमबाय गाराय जेब्ला सृष्टि खालामजेननो हमबाय बेनो एसेनो कमसे कम सार्भाइकल केन्सारखौहाय कमप्लिटलि सार्भाइकल केन्सारजोंहाय मानसिने थैनायनि बा माने कमप्लिटलि थर्ड फोर्थ स्टेजावहाय सहैनायनि गुनैहाय एटलिस्ट 20 इयार्ससिम समय लायो तो एसेबां बोसोरनि गेजेरावहाय जोङो जुदि सतर्क थायोब्ला जों सिगांनो बेखौ डिटेक्ट खालामनो हायो आरो जों बेनि एगेन्स्टआवहाय जोङो ट्रिटमेन्ट लानो हायो दे
तो पेप्समेर टेस्टखौहाय गभर्नमेन्ट हस्पिटालफ्रावहाय जेमन मेडिकल कलेजफ्रावहाय एभेलेबल थायो तो मेडिकल कलेजफ्रावहाय बेयो फ्रि अफ कस्ट जायो बाट नों प्राइभेटनाव जुदि खालामजायोब्ला प्राइभेटनावहाय बेयो कस्टलि गोग्लैयो माने कस्टलि माने गैयालाबो 1500 टाका 1500 থেকে 2000 टाका पेप्समेरनि दामा गोग्लैयो तो थेवबोनो जोङो नायनो थाङोब्ला जोङो जोंनि लाक्जारियास लाइफ जोंनि नांगौ बुस्थुफोरनि जोङो दिनै जोङो गाननाय जोमनाय जोंनि आननेसेसारि थिंस जेखौहाय जों बुङो ना आननेसेसारि थिंसनि गुनैहाय जोङो गोबाङानो खरसा खालामो जों दं गैयि ना एसे एनै जोङो मावनानै मोननानैब्लाबो जों बेफोरखौहाय खरसा खालामो तो बेफोरनि बदले जुदि जोङो गावनि हेल्थखौहाय एसे कनसियास जायोब्ला मोजांसिन जायो आरो गोबाङानो बै समावहाय आंखौ सोंहरदोंमोन आंनि बेबायदि व्हाइट डिसचार्ज जायो गोबाङानो बुंदोंमोन PCOD जायो PID दङ PCOD दङ तो जायफोरनि बेफोरबायदि प्रब्लेम जानानै दङ तो नोंथांमोनाबो अबस्यय मोजां डक्टर कनसाल्टेसन खालामनोहाय नाजा आरो खाथि खालाव जुदि मोजां डक्टर गैयालाबो एटलिस्ट गावनि हेल्थखौ कनसियास लाखिनानैहाय एसे बायराफ्राव थांनानैब्लाबो ट्रिटमेन्ट खालामजानो थाखाय नाजानाया जों मोजां समय थानायावनो सुजुग थानायावनो आरो जायफ्रा आंखौहाय आं बुंफेरनायबो जायाखै आं गोबाव जाबाय माने ओरैबायदि बेस्थ' माने समफोरबो जायाखै आरो माइन्डबो स्टेबल जाया दालाय संसार जाबाय माने गोबां संसारनि चाप मोजां गाज्रि संसारनि गोबां चाप थायो तो बेफोरनि गेजेरावनो नोंथांमोन आं बेखौनो बुंनो सानो जायफ्रा बुंदोंमोन PCOD दङ गोबाव समनिफ्राय कनसिभ खालामनो हायाखै माने बेबि थाया गोबांनो थालाबो मिसकेरेज जाफिनो हायो बेफोरबायदि प्रब्लेमजोंहाय फेस खालामदों तो नोंथांमोननि थाखाय स्पेशली आं जिहेतु सिगांहाय आं कलकातायावमोन आंनि पोस्टिंआ आं कलकातायावहायसो थायोमोन तो आङो सासे आंनि कलिगनि मिसेसखौबो आङो दाहायनायनि खौहाय आं नुदोंमोन माने आंनि बेयो मगननि आरोखि मगनजोंहाय प्रमान दे बिथाङा हाबा खालामनानै प्राय 8 बोसोरसो जाबायमोन आरो 8 बोसोर 9 बोसोरसो जाबायमोन तो बेबि गैयामोन बिसोरनो गोबां प्रब्लेम जाबाय थादोंमोन नाथाय आल्टिमेटलि बिसोरो बे डक्टरनो दिन्थिनानैहाय बिसोरो मोजां जादों आरो तो जायफोरनो नांथारगौ जायफ्रा सानो जे नांगौ आंनो आं बुङो बेबादि ट्रिटमेन्टआ नांगौ होननानैहाय सानो नोंथांमोना आंखौहाय मेसेन्जाराव थांनानै आं मेसेज हरनो हानाय तो आङो चेष्टा खालामनाय आङो आंनि माने बेस्ततानि गेजेरावबो आंनि समफोरखौ नाहानानैहाय आङो नोंथांमोना आं कन्टेक्ट नाम्बार एबा बे डक्टरखौहाय महै मोननाय महै जिरायो बेखौहाय आङो डिटेल्सखौहाय खोन्थाहरनो आरो डक्टरा बियो मेनलि बेजोंहाय जोंनि नर्थ बेंगलावहाय जिराया बियो साउथ बेंगल माने कलकाता शर्ट लेकआवहायनो जिरायो तो जायफ्रा दिन्थिजानो गोसो आंखौहाय माने डिस्टारबेन्स खालामनो नाङा उल्टा सिदा डिस्टारबेन्स खालामनो नाङा तो जायफोरनो जेनुइन प्रब्लेम जादों आरोना जायफ्रा बेबि मोनाखै माने गोबां प्रब्लेम जानानै दङ तो जों गोबाङानो गोबां चेष्टा खालामनाय थायो आं बेखौ 100% गेरेन्टि होआ जे बे डक्टरनो दिन्थिलानो मोननाय बिदि नङा किन्तु ट्रिटमेन्टआ लं टार्म जायो जों गासैबो ट्रिटमेन्टखौहाय जों धैर्य सहकारे जोङो लानांगौ ओमफ्रायहाय सोरबाफोर जुदि सानोब्ला गोसोआव फोथायनायजों दे आं गासै नायजानो माबोरै जायो होननानैहाय जुदि सानोब्ला अबस्यय आंखौहाय मेसेन्जारावहाय मेसेज खालामहरनाय आं कन्टेक्ट नाम्बार खौहाय आं हरनाय सानसे सिगांनो बेयो एपइन्टमेन्टखौ लानांगौ दे तो नोंथांमोननिसिम बेनो आंनि दिनैनि मोनसे इनफरमेटिभ इनफरमेसना बेनो बयनिबोसिमबो गोजोन्थों।